दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि बोसोरसालिया जुथुमानि दिनै गेवलां मेल 4, 5, 6 बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागासिनो दङ। दिनैनि गेवलां मेलाव आसामनि जोंनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन। लोगोसेनो बिटिआरनि मुंदांखा CM प्रमद बर' बिथां, लोगोसेनो जोंनि माखासे धोरोमारि गौथुमनि बिबानगिरिफोर बेवहाय बाहागो लागोन। बर'नि सानसुमैफोर बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि दुलाराय आसामनि गोबां बाथौ धोरोमारि सुबुंफोर 35,000निख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा दिनै बेवहाय बाहागो लानो थाखाय फैगासिनो दङ। आरो आं आसा खालामदों दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों बर' माहारिनि बा बर'नि गुदि धोरोम बाथौ बेनि मोनसे जि मेसेज, बे मेसेजआ जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनियाव थांगोन। आरो जों लुबैदों दिनैनि हाबाफारियाव आबुङै बा मोजाङै जोङो खुंफुंलांनो हागोन। आं RCनि बा बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै बे समाव बयखौबो खावलायदों बयबो डिसिप्लिन भाबै जाहाथे दिनैनि जानो गोनां गेवलां मेलाव बाहागो लायो। खारन नेशनेल हाइवे गोबां गारि थांलाय फैलाय जायो। दा बेखायनो जोङो सिकिउरिटिनि बिथिङावबो जोङो मोजाङै नोजोर होदों जाहाथे रावबो जोंनि गुबुननिफ्राय फैनाय रायजो राजाफ्रा खस्थ' मोना। दा बेखौनो जोङो फोरमायदों आरो बयखौबो दिनैनि बे समाव बाथौनि जानो गोनां जि गेवलां मेल बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरो। नैबे पथालिकुसि जि जोंनि बियाब, बे पथालिकुसि बियाबनि सिङाव जोङो एक'मडेसननि थाखाय, पार्मानेन्ट एक'मडेसननि थाखाय एसे थानो जायगानि एसे सर्टेज जानायनि थाखाय जोङो मेन जायगानिफ्राय 2 किल'मिटारसो डिसटेन्सआव, 2 किल'मिटारसो डिसटेन्सआव दोननो गोनां जादों। दा बेवहाय जानांगौ गोजान गोजाननिफ्राय जायफ्रा गारि गैया ट्रेनजों फैदोंमोन, दा बिथांमोना एसे खस्थ' मोननो हागौ बा मोनदों। आं बेनिखायनो पथालिकुसि बा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बा नैबे बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै आं बिथांमोननिसिम निमाहा बिदों जाहाथे एक'मडेसनाव एसे सर्टेज जानायनि थाखाय। दा थेवब्लाबो जिहेतु जों बयबो जोंनि धोरोमनि खौसेथि आरो जौगानायनि थाखाय बेवहाय बाहागो लानो फैदों, निस्सय बयबो एसे एरा-धरा खालामलायनानै गावनि गुबै थांखियाव सहैनो हागोनखौ आं मिजिंथिदों।